मोनसे इंग्लिश स्कुलाव 30 गार्जेन मिटआव लिंहरदों गार्जेनफोरजों लोगोसे फरायसाफोरखौ मा बोसोन होलांगोन नोंथाङा? मोनसिंसिं सिब्राय जे बाथौ मिशन बेंटलाव थानाय बेवहाय बिथांमोना आंखौ दिनै गार्जेन जथुम्मायाव लेंनानै लाबोदों। फैनानै खोब मोजां मोनदों मानोना जितु फरायसालिनि जा माने थासारि बे थासारिया खोब मोजां आरो गोबां गार्जेन आरो फरायसाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं बेखौनो आसा खालामदों जे गार्जेन आरो फरायसाफोरखौ लानानै इयुननि समाव जोंनि फिसाफ्रा माबायदि फरायनांगौ गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगौ थ' बिनि सायाव खोथा बुंनो मोननाया आंनि थाखाय खाफाल गोनांनि बाथ्रा। मानोना जोंनि साफ्रोमबो लाइमोन एबा साफ्रोमबो फरायसाफ्रानो जोंनि हारिनि न'खरनि आरो समाजनि सम्पद। दा बिसोरखौ जोङो मोजां खोथा बुंनानै मोजां लामा दिन्थिनानै जुदि बिसोरखौ गोथों लामाजों थांनायनि जुदि बोसोनखौ होनो हायोब्ला बिथांमोनखौ बेखिनि बोसोनखौ लाहोनो हायोब्ला बिथांमोनानो जोंनि हारिनि साफा साफा राफोद दैदेनगिरि साफा साफा थुनलाइगिरि बिदिनो साफा साफा गेदेर मानसि गावबागावखौ दानानै लानो हागोन। आरो जेब्ला जोंनि लाइमोन आरो फरायसाफ्रा बेबायदि जागोन अब्लानो जों बर' जाथिखौबो माने जौगासार हारि जाबाय होननानै जोङो बुंनो हागोन। दिनैनि दिनाव गोबां बिसेसखि लाइमोनफ्रा जौ लोंनानै गारि सालायनाय पिकनिक स्पटफ्राव रंजानानै गाज्रि मा बोसोन हरगोन? बियो आथिखालाव जोंनि समाजनि थाखाय मोनसे माने जोबोद गेदेर गाज्रि थासारि। दा बेखायनो आङो गिबियावनो गार्जेन बिथांमोनखौ बुंगोन जिहेथु दा गोदान बोसोर फारसेथिं मागो फैबाय दं रंजानाय बाजानाय सम। दा बेवहाय जोङो मानसि हिसाबै दिनैनि दिनावहाय एन्टारटेनमेन्ट लानो थाखाय गोबां जोंनि लाइमोनफोरखौनो जोङो माने निसाजों गफबनानै थानाय नुनो मोनो। आरो बेबायदिनो एखनब्ला समाव जोङो बाइ एक्सिडेन्ट बा माबा मोनसे गाज्रि खामानियावबो लोब्बा जानानै थानाय नुयो। दा आं बेखिनियावनो बुंगोन। दा बेखायनो जोंनि गार्जेनफ्रा सांग्रां जायोब्ला निस्सय जोंनि गथ'फोरखौ जोङो बिनिफ्राय एसेबाबो जानगाराव दोननो हागोन। आरो जायफोर लाइमोनफोर दं फरायसाफोर दं आं बिसोरखौबो खावलायगोन जाहाथे बांद्राय रंजानायनि गेजेरजों गावनि जिउखौ जाहाथे नस्थ' खालामनानै लानो हाया बे बिथिङावबो नोजोर होनांगोन। मानोना नैबे लाइमोन बैसोआवनो गावखौ जुदि राफोद सुबुं हिसाबै दानानै लानायनि जुदि राहाखौ लायाब्ला बे उनावहाय माने जिउआव फेलें जानांगोन। नोंथांमोननि हायना मुलिखौ रायजो राजाफ्रा गोबां नायनो लुबैयो। हायना मुलिखौ 2025आव नुगोन। बेनि माने स्क्रिप्ट राइटिंआ जागासिनो दङ। आसा खालामदों निस्सय जोङो 2025 मायथाइयाव जायफोरा हायना मुलिखौ नायनो लुबैदों बिसोरो नुनो मोनगोन। मोनसिंसिब्रा इंलिश स्कुल फरायसालिनिफ्राय गार्जेन मिट लादों। गोनां सोंथि जे 37थि जे एनुवेल गार्जेन मिट बे 37थि एनुवेल गार्जेन मिटआव जोंहा एसे बुंनो गोनां बाथ्राया बेनो जाहैबाय जों बाथौ मिसननि साइडनिफ्राय जे देग्लाय मेइनलि फार्स्ट नाम्बार 1 जों आगोलाव जि बाजेट दङमोन थारमाने फुराना जि फिस बे फिसनि गेजेरजोंनो जों सोलिबोबाय थानो गोनां जादों। माखासे खारनाव जों बारायनो हायाखैमोन। नाथाय बे फिसनि बाजेटजों सोलिनांगौआव जोंहा बाथौ मिसननिफ्राय रांखान्थि बिथिङाव एसे जुरुला अबस्थायाव जों गोग्लैनो गोनां जादों। दा बेखायनो थांनाय जोंनि डिसेम्बर दाननिनो मेनेजिं कमिटिनि जि सिद्धान्त दा बे थांखि बादियै जों देग्लाय फिसखौ एसे बारायनानै होनो गोनां जाबाय। नङाब्ला फरायसालिखौ सामलायनाया एसे गोब्राब जागोन। होमब्लाबो जों बाथौ मिसन कमिटिनिफ्राय मोनसे नोजोरखौ होनानै लाखिनो गोनां जादों जे जोंनि खाथियाव थानाय माखासे मिसनारि स्कुलफोर माखासे प्राइभेट स्कुलफोर बिसोरजों रुजुनानै जों बयनिबो गाहायाव थानानैनो जोंनि फरायसाफोरनो मोनसे मोजां परिबेसनि शिक्षा होलांनो हानाय आरो मोजां परिबेसनि मोनसे स्टाफ मोजां माने गुड क्वालिटिनि शिक्षा होनो हानायनि नोजोर बिथिंखौ जों लानानै देग्लाय आवगायनाय जादों। आरो हाबाफारि बायदियै जोंहा माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा जों जायखौ दानि नैबे गोदान शिक्षा माबायाव
एकाडेमिक जि लाइन बे लाइनाव माने उपयुक्त मोनसे एकमडेशन बेखौ होनो थाखाय जों सेस्था खालामदों जेराव दहाय जोंहा नेहाथारि बिथाङाबो रिपर्टखौ होबाय जे जोंनियाव जों खुगाजों बुंदोंमोनब्लाबो स्मार्ट क्लासनि खोथा गैयामोन बेखौ होनो हानाय जाहैबाय सेस्था खालामनानै आरो कम्पिउटार क्लासनि बाथ्रा गैयामोन बेखौ जों स्टार्ट खालामबाय एसे सिगांनिफ्राय आरो बिनि उनावहाय मा होनो लेबरेटरि साइन्स लेबरेटरि बेबो गैयामोन जों बुंदोंमोनब्लाबो बेफोर जिनिसखौ जों दिनै जगार खालामनानै होजोबनो हाबाय आरो बेखौ मेइनलि गार्जेनफोरनो एसे नलेजाव होनो जोंनि थांखिया बे गार्जेनफोरनो एसे मिथिहोनो जों बेखौ थांखि लानानै गार्जेन मिटिंखौ दिनैनि मिटिंखौ एसे गरजियासलि खालामनानै मिथिहोनो थाखाय जों हाबाफारिखौ लादों आरो बेजों लोगोसे जोंहा जाहाथे जों साफ्रोमबो गार्जियानखौ मोनो साफ्रोमबो गार्जेना जाहाथे दिनैनि गार्जेन मिटिङाव पार्टिसिपेट खालामनो हायो बे नोजोरजों जों साफ्रोमबो गार्जेननो आलासिनो आरो साफ्रोमबो गथ'नो बाहेरायाव थानाय गथ'फोरनोब्लाबो बोथिसे जानायखौ फ्रि होनानै बेदरै फिसायै बोथिसे जानायखौ फ्रि होनानै जाहोनो बिसोरखौ गोजोन होनो थाखायबो जों बे हाबाफारिखौबो लानाय जादों आरो बेजोंनो जोबथा मोनसे जोंनि हाबाफारिया जाहैबाय जे बाथौ मिसना मोनसे धोरोमनि बिथायाव गसंनानै थानाय मोनसे एडुकेसनेल इन्स्टिटिउसन बेहाय जों बाथौ धोरोमनि आसार खान्थि नेमखान्थि बेफोरखौ लाखिनांगौबा जोंनाव कालसार होननाय जिनिसा सिगाङाव फैयो बेखायनो बे हारिमु जे कालसार बे कालसारनि फारसेबो नोजोर होनानै देग्लाय एसे सिगांनिफ्राय जों थियाटार मा होनो ख्रिस्टि पार्टिल' नङा जोंनिनो गथ'फोरखौ मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बिथिंजायाव एसे सिगाङाव जों बेखौ वान स्टेप माबा लानानै प्रग्राम लानानै बेफोरखौबो जों मावफुंबाय आरो देग्लायनि जे गार्जेन मिटिंनि थांखि हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्रा बेनो थांनाय बोसोरनि जि मेट्रिक SSLC एग्जामनि रिजाल्ट जों होनगोन बे खोब गोजोनथाव आरो बिनि आगोलनियाबो खोब गोजोनथाव बुंनो थाङोब्ला 2014 सननिफ्राय जों दिनैसिम 100% पास मार्क बेखौ जों होबोबाय थादों आरो सासेबो गथ' फेल गैया अबयस्से सिगांनियाव 100% बाबो थार्ड डिभिजन दंमोन थांनाय बोसोरनि आरो बिनि सिगांनि बोसोर बे बोसोरनैयाव सेकेन्ड डिभिजननिफ्राय गाहायाव गैया आरो थार्ड डिभिजन होननाय गैया आरो जों देग्लाय आसा खालामदों देग्लायनि जि 33 स्टुडेन्टसफोर दं बे 33 स्टुडेन्टसनि गेजेराव गासिबो माने फार्स्ट क्लास पास थारमाने सेकेन्ड डिभिजन गैयै फेल होननाय जिनिसखौ जों बुंनो रोंला दिनैसिम 10 बोसोराव हाबबाय दा 11 बोसोराव रानिं होननांगोन बेखायनो थांनाय बोसोरनि जि रिजाल्ट बे रिजाल्टनिफ्राय देग्लाय आरो साबसिन रिजाल्ट मोनगोन बिनि जि प्रिपारेसन मटिभेसन स्टुडेन्टसफोरखौ जों जि मटिभेट खालामनांगौ मानसि लाबोयै मटिभेट खालामनाय टाइम टु टाइम बे हाबाफारियाबो जोंना सिङाव जागासिनो दङ आरो बेखायनो जों आसा खालामनो हायो थांनाय बोसोरनि रिजाल्टनिख्रुइ देग्लाय